खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' दिनैहाय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअआ मा दायो नैबेखौनो आं गासिबो जगार लाजोब्बाय आरोना दिनैहाय आङो नोंथांमोननि मस्ट रिक्वेस्टेड भिडिअ नारजिजों अमा संनो थाखाय आखायाव लादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आंथ' जाया जाहैबाय जायाबाबो आङो माने नोंथांमोननि रिक्वेस्टखौ लाखिनोसै लोगोसेनो आंना हासबेन्डजों आरो आइजों जायो नालाय ओमफ्राय बाखि जोंहा बाबायाबो जाया आंबो जाया स' थेवबाबो आङो संनोसै बिसोरबो नारजि अमा जायैया गोबाव जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोनाबो आंखौ बिरादनो रिक्वेस्ट खालामहरबाय दंमोन नारजिजों अमा संनाय भिडिअ लाबो आब' होननानै माने आंनि संनायखौ नायनो लुगैदों होननानै स' नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायनो थाखाय बयबो रिक्वेस्ट खालामहरबाय दंमोन जायफोरा रिक्वेस्ट खालामहरबाय दंमोन बिथांमोना नायलांदो आरो लोगोसे रिक्वेस्ट खालामिफोराबो नायफादो आरोना आङो माबायदि संनो नागिरदों नोंथांमोनखौ बयखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय गासैखौबो जगार लाजोब्बाय नै दायो नै बिथिं दङ अमा नै हासबेन्डा लाना फैबाय ओमफ्राय आरो बिथिंजा नै बियो नारजि सोमना दोननाय नारजिखौ माने जाहाथे रुयो बिनि थाखाय सोमना दोनदों आरोना आङो दहायनो 2-3 घन्टासो जाबाय आरोना सोमनाया नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि नारजि जायोबाथाय नारजि गोरान फोराननाय नारजि दोलोजो अमा जायोबाथाय माने नारजिखौ सोमनानै लाग्रो आरोना आरो बांसिनाथ' मिथिखायोआनो माबायदि संनानै जायो थेवबाबो आंखौ संनो थिननायलाय दा आङो संनानै देखायनोसै नोंथांमोननि गेजेराव नायलांबाय थादो बिदिब्ला आरो मोनसे खोथा बावफिनदों आंना दिनैहाय हासबेन्डजों आरो आइजों ओरै दाब्ले जालायनाय जागोन आरोना बिसोर दिनैहाय आं मिथिखाबाय नारजि दोलोजों अमाखोजों मानो होनबा गोबाव जाबायमोन ना संनाया बिनि थाखायनो बिसोरथ' माने दिनै एकदम दाबाय जाखागोन आरो आं मिथिखाबाय स' दा संहैग्रोनोसै लोगोफोर दायो आङो नै नारजिखौ एकदम मोजाङै सेखन' सुनानै लाबोबाय आरोना दा आङो बेयाव खारै हरनो नागिरबाय खोस्लिसेल' हरगोन आङो खारैखौ मानो होनबा जोंहानि खारैया एकदम न'नि खारै नालाय एकदम पारहा आरोना न'आवनो बानायनाय नालाय बेखौ खारैजोंनो दसे एवगोन आङो लोगोफोर नै लोगोफोर माने जोंहा न'आव मानसिफोरा अमा बेदरजों नारजि जाग्राया सानैल' नालाय आइजों हासबेन्डजोंल' नालाय बिनिखायनो आं नारजिखौ एसेल' लादों आरोना लोगोफोरना मानोथो बुरजा संगारना गारनो नङा होमबा नांनायखिनिखौ लादों आङो दा बेयाव आङो दै हरजासिगोन आरोना लोगोफोर जाथ'बाय बेखौ रुइनो होनोसै आरोना लोगोफोर नै दासो लाइट लाबोनानै मोजां जाबाय आरोना दहाय लाइट होआखैमोन नालाय एसे गोसोम खोमसि नुदोंमोन ओमफ्राय दायो आङो नै बेयावहा थाव हरबाय आरोना लोगोफोर जानाय थाव ओमफ्राय थावाबो दुंबाय आरो नै बिथिंजा बेयो नारजियाबो नै गोदौगासिनो आरोना आङो बोखारबाय एकदमबारे आं बेदर सुहैगौमानियावनो गोदौख्लायजोबदों आरोना आं सामब्रामखौ हरना लाग्रोनोसै बिनि हायग्राया बबाव थांखोबा एरग्राया बिनिया काटनिया नैनि काटनिखौ सुना लायफिननो ना दिहुननानै हा नै माबाजोंसो हायदों आङो आसुर जाबाय नोंबो ओंखाम उखैबायबा आं सामब्रामखौ बारा खामनो होआ दै लोगोफोर मानो होनना बुङोब्ला जिहेतु बेदर एवनायावनो माबाखायो नालाय बांद्राय खामनो होआ आङो नै दा आङो बेयाव देना लादोंमोन दहायो नै गोलैलांबायानो सामब्राम गुफुर आरो बानलु थाइनैसो होदों बांद्राय होआखै ओमफ्राय जिरा अमा बेदरखौ एवनानै लानोसै आरामनो दा हरावबो जानो हागोन बिसोर सानैल' ना हासबेन्डजों आइजोंल' हालदै एसे हरनोसै संख्रिबो हरखानोसै एसे खोबना होनोसै लोगोफोर ओमफ्राय आंना नारजिया रुइखोना रुइदिया एसे दांनाय नायनोसै आं एसे नांबावगौ रुइनो नायनोसै दायो नारजिया आंना रुइबाय आरोना नै एकदम मोजाङैनो रुइबाय दा बेयाव आङो दै हरदेरफिननोसै आरोना लोगोफोर र' खनसे एरनोसै आं नैखौबो खामलांगोन नङाबा अमा बेदरा खामबाय नै अमा बेदराबो लोगोफोर खामलाम जाबाय दा बेयाव आङो दै हरनोसै आरोना लोगोफोर बे दैया रानजोबनांगोन लोगोफोर दा खोबना हरनोसै गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय लोगोफोर दायो नारजियाबो गोदौगासिनो अमा बेदराबो गोदौगासिनो ओमफ्राय आं दा बाहेरायावनो इथिंजा बाबाया गायना दोननाय फांनैसो माने सामब्राम बिलाइ दङ आरोना बेखौ खाना लांनोसै आङो दा ओंख्रिया लास्टाव माने मोननाय समाव होनो आरोना मोदोमनायनि फैदो फांनैसोल'थार दे लोगोफोर नै ओरैनो बाबाया न'आव जानो लाबनायखौनो थुना होदोंमोन आरोना दा बेनो देरबाय बाथोनबो जालायबाय दानि फुङाव खाना लांनोसै इसेबानो जागोन बेखौनो उनथि जागोन आंहा जाबायना नै फैद'
एरफ्लानो फैदो नै लोगोफोर जानोखिनिखौ एरफ्लानो फैदो नामा जानोखिनिखौ एरफ्लानो फैदो नै दैयानो रानखाबाय नै मोनखासिगोन ओमफ्राय नै बिथिंजाबो नै बेखौ आङो सागं सानांसिगोन आरोना लोगोफोर खोबना होलायसै ओहो खोबना होथ'दो दसे बेखौ बेदरखौ खोबना होथ' दसे रानजोबथारथो दैया इयो काटनि गारबाखौ सुना सुवाखै नोंलाय काटनि गारबाखौ आं दहाय गावखौ सुनो होदोंमोन सुना लायासै आंबो आथुद्राय जाबायना ओंखायनो आङो सुवासै लोगोफोर दायो आङो सागं सानोसै आरोना नारजियाव मा नांगौ नै भिडिअ बानायनोबाथाय लोगोफोर स्टेन्ड आरो इथिंजा लाइट एकदम जगार नांजोबो आरोना लोगोफोर खमथि थेमालि खोथा नङा आरोना भिडिअ बानायनायाबो ओंखायनो नोंथांमोननि अननाय मोननो लुगैयो आरोना लोगोफोर सागं साबाय दायो लासै लासै सा ओमफ्राय र' बिराद मेजेम दङ बेदरा खिन्थु बेदरखौ होजोबना माबा नाङामोन ना इयाव होजोबनाङामोन बेदरखौ खांनोसै आं नोंनि थाखाय माइआबो जागोन ना नोंनिसो खांनोसै गोरान एवनायखौ संख्रि नांगोन ना नाङाखै दा नों नाय हो प्लेटाव हो साखिनायनि आं साखिनायनि गाथुर जालदो ना गारबाखौ इखौ सुना लानांगोन बे काटनिखौ खमायखानायानो नै दे नों साखिनायनानै खोन्थाग्रो संख्रि नांगोन ना नाङाखै आंथ' जाया नालाय गेब्लेबाय नारजिया देलाय साखिनायनानै खोन्थानाय होस'नोसै सागं साखाबाय आं नारजिखौबो माइआबो साखिनायनि नामा अमा बेदरखौ जानानै नायलाय गुदुं ओंखायनोथ' इयावनो लखबनो नागिरदों जाखाथारबाय संख्रियाबो जाखाथारबाय ए आं रोंगौ ना जायाबाबो एकदम पारफेक्ट संनो मिन्थिबाय गोथाव दाना लोगोफोर बे नारजिखौ नैबेयाव हरसिगोन आरोना आङो ओमफ्राय हासबेन्डनि थाखाय दरनै खांना दोननांगोन बेखौ आरो मा नोंबो जागोन ना गोरानै मा ओंख्रिनियानो जागोन नारजिनिया न' नारजि मोनबा मा नांबावगौ नै बिमाया लोगोफोर दायो नै नारजि गोदौबाय थानायखौ खोमोरखानोसै गोदौगासिनो आरोना ओमफ्राय बे गोदौबाय थानायखौनो आङो नैबेयाव हरनोसै आरोना बेदराव हरनोसै बारा जाबाय नामा दैया अरखौ लासै नांगौमोन अरखौ लासै माने गोदौखासिगोन ना इयो बिदिनो जायो इलाय खमायबाय फार्स्ट होनायाव बिदिनो जायो दे लासै लासै वाव याम्मी नुखाथारबायना एकदमबारे दा बेखौ गोदौनो होबावनोसै लोगोफोर अमा बेदराथ' बरियासे मोनखाबाय आङो दै होनानै फोमोनखादों आरोना अमा बेदरखौ ओमफ्राय दायो खोबना होबावनोसै मोनखाथारबाय अमा बेदराबो नारजियाबो थेवबाबो आरो खनसे गोदौनो थाखाय मोजाङै खोबना होनोसै ओमफ्राय दुन्दिया दङ ना मा आङो बेखौनो सामब्राम बिलाइ खागुलायनानै लायदों नै थेवबो सामब्राम बिलाइखौ मोदोमनायनि होगोन आङो खाथारबाय नालाय जाखाथारबाय मा ओंख्रिया खोनाबाय खांनोसै खोबहाबनांगौ ग्लब ग्लब गोदौथों औ खोबना होबाय मानि फेभरेटआ अनलाजों दावाना ना अमाजों नारजिया ना मोननैखौबो गोथाव मोनो मोनथामखौबो बबेयाव मोनथाम नारजिजों अमा ओमफ्राय अनलाजों दाउ आरो सबायजों दाउ आयौ हाबाब बिमानि फेभरेट ओंख्रिया ओमफ्राय दा लोगोफोर दुन्दिया हरनोसै आरोना नै दुन्दिया हरनोसै आरो दहाय आं सामब्राम बिलाइ खाना लाबोदोंमोन ना सामब्राम बिलाइखौबो होगोन दुन्दियाखौ एसे फरायनो होनसै नामा सुखाबाय दुन्दियाखौ औ माया सुखाना होबाय हरनोसै र' लाइटखौ होनो एसे मोजां नुनायनि दुन्दिया हरबाय लोगोफोर दुन्दिया ओमफ्राय सामब्राम बिलाइखौबो हरनोसै गांनैसो जाबाय दायो खोमोरनोसै फैदो सोर जायो ओंख्रिया मोनबाय ओंखाम मोनबाय गासिबो मोनजोबखानाय दायो नै लोगोफोर आंना हासबेन्डआ नारजि ओंख्रिखौ साखिनायसिगोन आरोना दे नायनानै खोन्थादो आयौ आहासो जानो लुगैलायबाय जायाबाबो दे ओमफ्राय ओंख्रिखौ खोन्थादो साखिनायनानै नारजिया माबायदि जादों गोखा जादों ना मादों ओमफ्राय आरो आङो रुगारबावाखैसो माने सुनायावनो एकदम सेख्न' मोजाङै सुदों आङो माने जाहाथे गोखा जाया बिनि थाखाय आरोना जानानैबो गोथाव मोननांबाय ना पुरा मोजाङै सुदों आङो सेख्न'नो मिडियामनि जादों एकदम याम्मी जादों ना ओमफ्राय आरो नै बिथिंजा हासबेन्डनि याम्मी अमा बेदर बेखौ फ्रायैनो दोन्दों आरोना
दा जाथोंसै ओंखाम जानाय समाव ओमफ्राय दा जोंना बिमाया नारजि ओंख्रिखौ एकदम जल्दि जल्दि जाग्रोबाय आरोना रावखौबो नेयासै ओमफ्राय आं दा बिनिफ्रायबो सोङैनोसै आरोना माबायदि जादों नोंथ' खोन्थाबाय याम्मी जादों एकदम गोखाखौ जानांगौ गोखाबो गोखै किरमि जानाया खारोना नोंनिया जेरै किरमि जादोंमोन दाखालि साननैसो किरमि जादोंलै किरमि जादों होनगासिनोमोन आरोना इयो दिनै खारसिगोन नोंनि किरमि जानाया मिथिबाय बेखौ जा बारा गोदै जाबा जायो किरमिया गोखाबो जानांगौ ना काय मातेया जि नामा संख्रि नांगौनो मानो ओमफ्राय नै माया अमा बेदरखाय माबा अमा बेदरजों नारजि नालाय बिराद मोजां मोनखायो बेथ' गोखानो जानो मोजां मोनखायो ओमफ्राय गोथाव मोनजादों ना मोनजायाखै टेस्टि जादों ना जायाखै संख्रि एसे खम जादोंमोन आरोना ओमफ्राय नै माया बिहरफिनबाय खिन्थु बाखि सब गोथाव जादों ना जायाखै माने गोखाया एकदम बारा ना खम नोंनि मथेबाथाय हिसाबनि जाखाद' रोंगौ ना संनो आंबो टेस्टि औ संबानो रोंलाङो रोङिनि जेबो कारनानो गैयाना सिखायबानो गासिखौबो रोंलाङो आरोना मिथिया जाथ'गोना जाथ'वाबा जानोसै ना जानोसैबा खुना होनसै नोंनोबो मिना थैनोसै आङो हासबेन्डआ मा होनबावो मिथिगोना लोगोफोर माने आं होनदों बेदर नोङो फ्राय एवनायखौ आइनोबो होफैनानै ओमफ्राय खर' सानाय जायो इहा बारा जानो हाया होननानै दरनैल' होना थांबाय नै एवनायखौ नायलाय खर' सानाय जानाय ओरैनो बानायना होनथारो नायलाय गावा बुरजा जानो लुगैनानै खर' सानाय जायो नोङो दरनैल' जानो ओंख्रि लोगोफोर गोबावनि उनाव दिनैसो ओंख्रि जानानै माने लोगोफोर नै मालाय हासबेन्डआ अमा बेदर फ्राय बिथिंजा आरो नारजिजों अमा ओमफ्राय आंना मा मिथिबायना लोगोफोर आंना दालि ओमफ्राय आरो मा होनो आलुजों बानलु बाथोन सिफ्लेनाय आरोना आंना जेबो गैया आंना बेनासो मालाय गोथाव गोथाव जानोसै दायो सानजौफुनि लोगोफोर जेबो गैया आंहा आङो आलु बाथोन फैयावनो लानोसै थोरसियावनो यासो मालाय टेस्टि लोगोफोर नों जानबा नों जा मा जायो जा जाथारनांगोन नों दिनै जाथारनांगोन नोङो दिनै अमा बेदरखौ नोङो जा जायो मानसिखौ अब्ला खालामनो नाङाथ' जानांगौ ने प्लिज ना इदि खालामनाङा माने जायो मानसिखौ अब्ला खालामनाङा ना नों जाजानो लुगैदों हाथायखौ गैया होननाय एख' गैयाबानो आं जानांगौ जाहैबाय आरो जाखायो बुस्थुखौनो माबा आंना आलु बाथोनानो बेसे गोथाव जादों नोंनो जानो आंनि आलु बाथोना बेसे गोथाव जादों आंनि आलु बाथोना बेसे गोथाव जादों नोंनो जा गोथाव नङा नों आलुखौ बाथोन जा होमबा लोगोफोर जों जानानै लाग्रोनोसै ओमफ्राय फोजोबखानोसै ना भिडिअखौबो गोलावद्राय जागोन नङाबा जायखिजाया आं दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय आङो बोरैहाय नारजि सङो नोंथांमोना जिहेतु आंखौ बिरादनो रिक्वेस्ट खालामहरबाय दंमोन नारजि अमा संनाय भिडिअ लाबो होनना बेनिखायनो आं दिनैहाय लाबोमारबाय आरोना लोगोफोर दा नोंथांमोनासो मोजां मोनबाय ना मोनाखै आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक मोनसे खालाम आरो लोगोफोरजों शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो मैयानि जोंनि बेरायहैनाय भिडिअखौ गोबाङानो नायाखै जानो हागौ स' नोंथांमोना जुदि नायाखैबाथाय नायहैबानो जाबाय आरोना मैयानि भिडिअखौ जों बेरायहैनाय भिडिअखौ स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बाय लोगोफोर